बिबार बारबाय फिथाइ थायबाय गोसोखौ मोजां मोनो आरोना जेरै सासे फरायसाया खस्थ' खालामना फरायनानैहाय पास जायोब्ला गोसोआव गोजोन मोनो। हेल' लोगोफोर माबोरै दं आसा खालामदों बयबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं आङो फेसबुकआव बा इउटिउबआव भिडिअ लाबोया बुहुत गोबाव जाबाय बेनो जोंनि गामिनि समायना बेनिफ्राय दङ जाहैबाय बैग्रि बागान नै बियो आं हाबफैबाय बैग्रि बागानाव नै बेनो आंनो बैग्रिया नै बिबार बारबाय मोजां जाबाय आरो जुदि बेयावहाय जुदि मोजां जायोबा जोंहा मोनसे प्लानिं खालायदों नेक्स्ट इयाराव जोङो 6-7 बिगासो जों गायगोन नै बिबार बारबाय नेक्स्टआव 6-7 बिगासो जोङो गायगोन जोङो सानदों आरोखि प्लानिं खालामदों थ' प्लानिंल' खालायो मा खालामनो थाखा फैसा गैजाया गोबां मानसिया बुङो बेंगालर मेघालय मानो थाङो मावना जायोबा बेयावनो मेरला बाट बुन्दु नोंहा मावना जानो जुदि थाखा गैयाबा नों मा मावनो गोबां मानसिया बुंनो नागिरो जोंनि बर'फ्रा बिजनेसखौ रोङा बिजनेस मावनो बेसेबां बेखार सेंग्राफोरनो बिजनेस माव आरो बिजनेस इनभेस्ट खालामो नोंहा थाखा गैयाब्ला माजों बिजनेस खालामो बुन्दु ना मोनसे इन्डास्ट्रि दङ ना माबा मोनसे सरकारफोरनिफ्राय बिजनेस मावना जानायनि मोनसे सुबिदाफोर दङ एख' गैयाब्ला नों माबोरै बिजनेसखौ स्टार्ट खालामो माबोरै इनभेस्ट खालामनो माबोरै आबाद मावनो 3 बिगा बेवहाय 1 लाखनि बारा थांबाय गायनाय बायनाय जुदि अब्ला 6 बिगा गायदोंब्ला 2 लाख अब्ला जोंबायदि गैयैया मोनसे सिमां सुजुनोनो हाया मोनसे मोजां खामानि साननो बुहुत बायदिसिना मावनांगौ बा बिदि मावगोन जोंहा गासिन जोंहा मोनसे मावनायनि माखासे टेकनिकफोरबो थानो हागौ नाथाय मावहोनो थाखाय टेकनिक गैया मतलब फैसा गैया प्रब्लेमा बेल' जोंनि दाउ बोरमा अमा फाननानै जोङो मावदों आरो दा नै बानलुखौबो जों गाराखै बानलुआ दंबावो बानलुजोंबो बुहुत एसे मोनबाय ओमफ्रायो दा फान्थाव गायदों फान्थावखौबो एसे मोनगोन आसा खालामदों दा बेनो आरो जों गैयिनि लाइफ जों गैयिनि खाफाल आरो मा होनबावनो इमान मोजां बुंना लायोबाबो गोरोन्थि जागोन दा गुदियावनो गैखायाब्ला बिजौआवबो गैया होनना जायो खिन्थु गैया होननानै ओरैनो थायोबाबो जानाय नङा गैया होननानैथ' मावनांखागोन मावाबालाय बहा मोनो बा सोरनिफ्राय मोनो जायखिजाया लोगोफोर सोरबा बुंदोंमोन बैग्रिया माबोरै जाखो आदा बैग्रिया मोजां जाबाय नोंथांमोना नुखाबाय जानांगौ बैग्रिया गाज्रि जायाखै मोजां जाबायनो माखासे देरनो होआखै फिसा अब्लाबो बिबार बारबाय आरो माखासेयाथ' देरबायानो नै गिदिर जाबाय दा बिसोरो फिथाइ थायबाय आरो गोरलैनो बेनिफ्राय नेक्स्टआव जेब्ला बैग्रिया फिथाइ थायगोन अब्ला मोनसे भिडिअ होबावगोन बेनिफ्राय लास्ट आं नोंथांमोननो मोनसे थुलुंगानाय भिडिअ लानानै फैगोन फाननानै बेसेबां इनकाम जाखो आरो बे आबादखौ मावजागोन मावजाया आरो मावोब्ला बेसेबां बेनिफिट आरो मावाब्ला मा जायो आं गासैखौबो आपडेट होगोन बेनिफ्राय नोंथांमोनजों आं गोबां बाथ्रा सावरायगोन आरो मा मुलि होनांगौ मा मेडिसिन होनानैहाय जोङो बेसेबां बेनिफिट बा लाब इनकाम खालामनो हाखो आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थागोन बिदिब्ला आङो एसे खामानि मावनानै लाग्रोनोसै एसे एम्फौ खारनायनि बेजों लोगोसे बिफां एसे मोजां जानायनि भिटामिन एसे होलाबायबाय बानलु फान्थाव बिदियाव एसे होलाबायदों नै बैग्रियावबो एसे सारलाबायबाय बेनोसै आरोना लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअआ बेखिनिसै नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनफिनगौखौ नेनानै थाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो लोगोसे साबस्क्राइब खालामो दाबाव नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन नेनानै थाबाय।